जिखिरखौ लाबाय जिखिर। मा दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन नामा नो माइयाव न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हथारै थर्स जानाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनबावनो मोन्दों जाहैदों थैनायखौ। दा सासेया मोजां मोजां बासायनानै दङ, दा थैनाय जाबाय आरो। मा जायगायाव? बे माबा सान्थिफुर कुसुं दैसा। सान्थिपुर खुसुं दैसा। मा नाम जायो? फसन नार्जारि। फसन नार्जारि, ओमफ्राय? बेना सैथ'। जोखोम जानाया? सैथ' नार्जारि। सैथन नार्जारि। खयथासोआव जानाय ओरै जाथाया? बेयो जाथाया 1:30 बाजि होननाय जादों, 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा, ओमफ्राय उन्दुनानै गावसोर खेबनिफ्राय थर्स थुदोंमोन नामानो, थर्स थुनाय लोगो लोगो ओइबासिनो होसोनानै दाखा जानाय जाबाय आरो नाख्लायनो मोनबाय, नाख्लायनानै ओइबासिनो गादों जाहैबाय मैदेरा। मा गामि? बे खुसुं दैसायानो खुसुं जाहैबाय। दैसा। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33सो थांबाय ना बैसोआ। 33। 37 ना 33 50 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? औ, मासेनो सानै मानसिखौ जखम खालामजोब जादों, सासे जखम जाबाय, सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानाया ओरैनो मा मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव बबाव दुखु मोननाय, बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। औ। ओरै मोखां दं जलाजोब्बाय। जला। गबाय आरो। थांनाय मोनायाव जादों, ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन, बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आख्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय, ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो दा बासिना दं सासे, सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरखारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों।